देग्लाय जोङो सानदोंमोन जोङो बांसिन मोननो हागोन होननानै सानै साथामसो नाथाय मोननो हायाखै आरो बेजों लोगोसे जोंनि अदालगुरि रिजार्भआ जोंखौ जोबोद दुखु नांहोदों मानोना जोङो सारा आसामाव जोङो लास्ट जोंनि फार्स्ट पार्सेन्टेज जि पास जानायनि हार 36.36 जों लास्ट जों आगोलाव खोनायोमोन मालाबा बेबायदिनो डिमाहासाव मालाबा चिरां मालाबा गुबुन गुबुन बेबायदिनो हायारानि धोनिफोरखौसो जों खोनायोमोन नाथाय जों अदालगुरिया लास्ट पार्सेन्ट बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जोङो बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव अदालगुरिया लास्ट आरो जोंनि जि बर' बिजोंनि रिजाल्टआबो जोङो लास्ट फार्स्ट डिभिजन जिखिनि मोनदों क'क्राझारा 409 जन बिथांमोना फार्स्ट डिभिजन पास जादों फार्स्ट डिभिजनावहाय बिदिनो चिराङा 283 जादों बाक्सा 424 जादों अदालगुरिया जोङो मात्र 244 फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो जि दुलाराय बर' फरायसा आफादा बांसिन अनजिमा मोननायखौ जि टप 10 सायख'योमोन कमल कुमार देरहासार बान्था होयोमोन बेयाव जों अदालगुरिया सासेबो जों हाबनो हायाखै नोंथाङा मिथिगौ सारा आसामनि जि टपार रकिं भुया बिथाङा मोननो हादोंमोन बिथाङा मोनदों 98.833 बिथाङा मोननो हादों नाथाय जोंनि टपारा बेसे मोनदों कमल कुमार देरहासार बान्था मोननाया मात्र 94.16 जों मोननो हादों अब्ला जों दाबो 4% 5% जोङो उन जानानै दंबावो आरो अदालगुरिया जोङो जि दुलाराय बर' फरायसा आफादा टप 10 बरायनाय बेयावबो हाबबावासै जोंनि अदालगुरिनि हाइस्ट मार्कआ 530 मोन बिथाङा 89 सामथिं बिथाङा मोननो हादों खाग्राबारिनि बे बारबो एनसेले राखिराम बर'नि फिसाजो खैजिमा बर' होननाय बिथाङा क'क्राझार इउनिभार्सिटियाव फरायोमोन बिथाङा 89% मोननो हादों जोंनि अदालगुरि हाइस्ट पार्सेन्ट दा जों कमल कुमार देरहासार बान्थायावबो हाबनो हायाखै आसामनि टपारखौ जों सारा बर'आनो हाबनो हायाखै बे जोंनि थाखाय दुखुनांथाव गावैगावहाय गंब्रैसो हाइ स्कुल दङ सानजौराङा एसे मोजां खालामदों 6 जन फार्स्ट डिभिजन मोनदों बेबायदि नोंथांमोननिफ्राय गासै सासे सानजौरांनिफ्राय 6 जन फार्स्ट डिभिजन मोनदों आरो सेनापथार हाइ स्कुलनिफ्राय सासे बाखि दा नोङो बे भुयापाट हाइ स्कुल आरो सेनापारा हाइ स्कुल फार्स्ट डिभिजन सासेल' मोननो हायाखै आरो बालिपारा कृषक मुक्ति हाइ स्कुलनि 10% जोबोद गाज्रि 5.55 पॉइंटल जोङो 8% जों पास जानो हादों 107 बे जोंनि थाखाय दुखुनांथाव दा जोङो नैबे जिखिनि गंबा हाइ स्कुल दङ जोङो गोबां फार्स्ट डिभिजन मोननांगौमोन गंसेयाव जुदि जोङो 6-7 जन मोनोब्लाबो फ्राय जोङो 25 जनसो जों फार्स्ट डिभिजन मोननांगौमोन दा जोंनि थासारिया बेबायदि आरो आं खोनादों गोबां हाई सेकेन्डारि एग्जाम लिरदोंमोन मात्र सासेल' पास जादों अब्ला जोङो दिनै जाय समावहाय जोबोद गावखौ जुजिनानै गावखौ फरायनायनि गेजेरजों गावखौ गायसननायनि सम बे जोंनि गथ'फोरा फरायसुला फरायसुलिफोरा एग्जामखौ जुदि पास जानो हायाबा पास जानाय पार्सेन्टआबो गाज्रिबाव क्वालिटिबो गैयाबा जोबोद फेल जानाय द्रप आउट जानाय गथ'फोर बिसोरनि फिउचारा मा जागोन जोबोद साननो गोनां जादों बेखायनो जों फैबाय थानाय समफोरावहाय फोरोंगुरु गाव संगठन जोंनि न'खर गार्जेन जोंनि ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल जों गासैबो गोब्राब जों जुजिनांगोन फरायसुला फरायसुलि नोंथांमोनाबो गोब्राबै फरायनांगोन
नङाबा जोङो दिनै रिजाल्टआव जेरै जोङो फेल जानानै थालांगोन जिउनि मोनफ्रोमबो खामानियाव जोंनि न'खर दानायाव साख्रि बाख्रि मावनायाव बेफार फालांगि खालामनायाव गासै जोंनि थांना थानायनि गासैबो हाबाफारियाव जोङो उन जानानै थालांगोन। दा बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे चेलेन्जिं मोनसे थासारि। बेखायनो आं लुबैजागोन जे थांनाय समा थांबाय जोङो जिखिनि जाय बिथांमोना देग्लाय 9, 10 बा लवार क्लासाव जिखिनि फरायबाय थादों जोङो गावखौ मोजां रिजाल्ट खालामनो मोजाङै फरायनो मोजाङै गायसननो जों नाजानांगोन। नङाब्ला जोंनि इयुना जोबोद दुखुजों जों जिउ खुंनांगोन। नोंथांमोना इन्डिभिजुवेल हिसाबै गाव हारसिं हिसाबै थांना थानायनि जुजिनायाथ' जोबोद गोब्राब जागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौनो लानानै दिनै बर' इयुन जोंनि जेनेरेसन जोङो माहारि हिसाबैबो जोङो उन जानानै थालांगोन। दा बेखायनो दिनै बेबायदि मोनसे चेलेन्जिं मोनसे मुगायाव गोब्राबै गावखौ जुजियोब्ला जेबो हायि बाथ्रा गैया। दायो फंबाय मुनुसा निस्सय नोंथांमोननो माखासे स्ट'रि गावनि साक्सेसफुल लाइफ दानो हायिनि माखासे स्ट'रिखौ नोंथांमोननो खोनासंहोगोन। थ' जोङो दिनै मोनथिदों रकिम भुइया जाय बिथाङा आसामाव टपार जादों बिथांनि न'खराबो जोबोद गोरिबमोन। बिथाङा टिउसन खालामनानै गुबुन गथ'फोरखौ गावनि उन्दै गथ'फोरखौ आर्ट फोरोंनानै दिनै सारा आसामाव बै टपार जानो हादों। बिथांनि बिफायाबो सासे बागानाव खामानि मावग्रा फिसा मोनसे पलिटेकनिक खामानि मावग्रा आरो बेबायदि जोङो गोबांथार दिनै मेट्रिक रिजाल्ट मोननाय लोगो लोगो हाई सेकेन्डारि मोननाय लोगो लोगो जों मोनथियो सोरनिबा थेला आला सोरनिबा रिक्सा आला सोरनिबा दुकानाव काप सुग्रा बेबायदि न'खरनि गथ'फ्राबो मोजां रिजाल्ट खालामनायखौ नुदों। दा जोंनि बर'नि न'खरफोराथ' जों बुंनो हायो बाराद्राय गाज्रि नंगौया नंगौ न'खरसे न'खरनै बिदि गाज्रिबो थानो हागौ। नाथाय जोंनि न'खरफोरा मथा मथि गंसे गंनै न' गोनां बयबो हा एसे गोनां आबाद एसे गोनां बेबायदि मोनजागायै बिदिथ' गैया। आरो दिनै सोरबा जुदि मोजां गथ'फोरा बेबायदि थासारियाव दङब्ला जों गोदोनि नोजोर होबाय थादों आबोबा नोजोर होदों बर' साहित्य सभाया नोजोर होदों बर'नि बिभिन्न दर्शकफोरा नोजोर होदों जोङो खबर लानो थिनो दरकार आफादफोरखौ जेसेबां जोंनि गथ'फोर दङ मिटिं होनो गोनां हाई सेकेन्डारि फाइनाल होनो गोनां न'खर न'खर भिजिट खालाम बिमा बिफाखौ लोगो मोनहैथां स्टुडेन्टफोरखौ लोगो मोनहैथां मा असुबिदा दङ सावराय जों बेफोरखौ बुङो। दा बेबायदि थासारियावबो जोंनि रिजाल्टआ साबखांनो हायाखै। बे जोंनि माहारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जों सारा आसामाव नर्थ इस्टआवनो जों लार्जेस्ट सुबुं सानखो गोनां बांसिन सुबुं अनजिमा गोनां ट्राइबेल जोङो बर' ग्रुपनि जों बर' फिसा नङा होनबा। दा बे हिसाबै जोङो दिनै जेरावबो उन जाना थानायनि बाथ्रा गैया। जोंनि जि इसोरा हरनाय जोंनि देहा जोंनि जि दाथाय जोंनि मेलेम जोङो खम नङा। जोङो गोबां बिथिङाव साक्सेस जानो हादों। दिनै बक्सिंआवबो जोङो जोंनि आइजो अंकुसिता मुंगाया देरहानो हादों जुमुना देरहानो हादों। फुटबलावबो जों दिनै जानाव कचिं लानो थांनानै चन्दन बर'नि मुंखौ खोनादों दुर्गा बर' हलिचरन नार्जारिनि मुंखौ खोनादों। दाख्लैबावै रयेल इन्डिया बिउटि कन्टेस्ट बेवहाय 7 बर' आइजोआनो जि दुर्गावहाय जादोंमोन बेयाव 7 बर' आइजो बेंगलनिफ्राय सुजाता रानी बिथां आरो लोगोसे बङाइगावनिफ्राय महिमा ब्रह्म आरो अदालगुरिनिफ्राय जों 3 देरहानो हादों। लिटिल एम्बासाडरावहाय सुमित्रा बर' भगतपारानिफ्राय बिथाङा देरहानो हादों। आरो मिस साउथ एसिया सिमना बसुमतारी अदालगुरि खान्थालनिफ्राय बिथाङा देरहानो हादों। आरो बेबायदिनो दुर्गानिफ्राय गलि बर' बिथाङा मुस्लिम केटेगरियाव देरहानो हादों। दा बेबायदि जोङो दिनै एसे आगबारिनो हादों। आरो जों जोंनि रिजाल्टखौ गावखौ जुदि गायसननानै मोजां
बावोब्ला जों गोबां बिथिङाव जोङो जौगाबावनो हागोन। दा बेखायनो आं खावलायगोन दिनै बेवहाय गारजेन बिथांमोन दङ, फोरोंगुरु बिथांमोन दङ, जोंनि दखर आफादनि बिबानगिरिफोर दङ। जोङो फैबाय थानाय समफोरावहाय जोङो गोब्राब जुजिनांगोन। जोङो दिनै देग्लाय रिजाल्ट फैनाय लोगो लोगो जोङो आइसनिफ्राय लानानै जों गासै फोरोंगुरु जों उदालगुरि मेलेमजिबि दल संगठन जोङो लाजिनो गोनां जादों। जों जेनदों। बेयाव अकल फरायसुला फरायसुलि बिथांमोनाल' जेनाखै, जों गासैबो जेनदों। बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि बे मोनसे पजिशन पास जानायनि जे लयेस्ट पार्सेन्टेज जे बयनिख्रुइ लास्ट 10 जौखोन्दो जों मोननो हादों, बे बदनामखौ जोङो फोजोबनो जोङो नाजानांगोन। जों नोंसोरखौनो लानानै सार बिथांमोनखौ लानानै मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै जोङो खामानि मावनांगोन। आं लुबैजादों दखर आफादा जे मोनबा हाइ स्कुल दङ, गंबा हाइ स्कुल दङ, मासाव खनसेबाबो जाहाथे हाइ स्कुलाव टिचार्स बिथांमोनखौ लोगो हमनानै सावरायो, जाहाथे लेसनफोरा थि टाइमाव जोबो। जिखिनि साबजेक्टफोर दङ, मेथ्स, साइन्स, इंलिश, बड' आरो ससियेल स्टाडि जिखिनि दङ, हिस्ट्रि बा जिअ'ग्राफि बा हिन्दी, जाहाथे थि टाइमाव लेसनफोरा जोबो। आरो दिनै जाय बिथांमोना मेट्रिक होगोन बिथांमोनखौ स्पेसियेल केयार खालामो। जुदि सोरबा बुजियाखैबा, क्लासाव लेसनखौ बुजियाखैबा टिउसन लानायनि बेबस्था खालामनो हायो। गावनि बिमा बिफाखौ फोरमायनो हायो, जोंनि दखर आफादफोरखौ फोरमायनो हायो, फोरोंगुरु सार बिथांमोनखौ फोरमायनो हायो। आङो नैबे लेसनखौ बुजियाखै, नैबे अंकनि फर्मुलाखौ हायाखै, नैबे साइन्सनि फर्मुलाखौ हायाखै, नैबे इंराजिनि नैबे सामारिखौ आं बुजियाखै, नैबे खन्थाइनि सामारिखौ आं बुजियाखै। बेबायदि नोंथांमोना सोलोंनो गोसो थानांगोन। बेबायदि आग्रह थायोब्ला नोंथाङा पास जायैनि बाथ्रा गैया। दा जों दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो नाजाबाय थादों। जों नोंथांमोनखौ लोगो हमदों, टिचार्स बिथांमोनखौ लोगो हमदों। जोङो सामार भेकेसन होयो, जोङो ग्रुप डिसकासन लादों। बेबायदि टेलेन्ट सार्चिं एग्जाम फाथिदों। जोङो कनकमा देरहासार बान्था होदों। जों नोंथांमोनखौ सिमां लानानै नोंथांमोनखौ थांखिनानै गोबां हाबाफारि लादों। अब्लाबो जोङो धेमाजिफोरबायदि मोजां पारसेन्ट जों खालामनो हायाखै। दा बेनि गोबां जाहोनफोर दङ। जोङो दिनै गोबाव सम जोङो दिनै सोमावसारनायाव बेस्थ' थादों। जोंनि आइ आफा बिथांमोना गाव गावनि गथ' गथायखौ सोलोंथाइ होनायाव सांग्रां नङा। जों गावबो जोंनि आइ आफा बिथांमोनाबो नांगौ रोखोमनि सोलोंथाइ मोनबोआखै। बेखायनो गावनि गथ' गथायखौ मोजां गेदें लामा दिन्थिनो हायाखै, फोरोंनो हायाखै। जेरै गावनि गथ' गथायजों सम होनांगौ, बे समफोरखौ होनो हायाखै। दा बेबायदि होननानै जोङो जुजियालासिनो थानो मोननाय नङा। जों जुजिनांगोन, नङाबा जोंनि फिउचारा खोब गोजोन नङा। जोबोद गोब्राब मोनसे गोब्राब थासारिजों जों जिउ दैदेननो गोनां जागोन। बेखायनो जोङो सांग्रां जानांगोन। आं बाहागो खालामनो सानाखै। दा आं दखर आफादखौ लुबैजागोन। जोङो बावैसोनो जोङो जिल्लायावबो सावरायनानै नैबे समाव बरायनायनि गोबां दखर आफादफोरा हाबाफारि लाबाय थादों। जोङो जिखिनि आनसलिक एलपि स्कुल दङ, जोङो गोबां खामानि मावनांगोन। जों एलपि स्कुलाव भिजिट खालामनांगोन, एमइ स्कुल थांनांगोन। जोंना हाइ स्कुल जों मेट्रिकखौल' मोजां रिजाल्ट नेनानै थाबा जानाय नङा। जोङो लं टार्म सर्ट टार्म जाय बिथांमोना मेट्रिक होगोन, हायार सेकेन्डारि होगोन, बिथांमोनखौ जों केयार लाहोनांगोन। आरो लोगोसे जों एलपिआवबो जोङो भिजिट खालामनांगोन। जाहाथे एलपिआव जोङो जिखिनि सोलोंनांगौ, दाजाबनाय, दानख'नाय, हांखो जथायनाय, सानजाबनाय, राननाय गासै जिखिनि जोङो हांखो जथायनाय सोलोंनायनिफ्राय सानखान्थि बायदिसिना रनसाय लिरनाय जिखिनि सोलोंनो गोनां एलपि स्कुलाव जों क्लियार खालामनांगोन। बिनि उनाव जों एमइ स्कुल फैनांगोन, हाइ स्कुल फैनांगोन, अब्लासो जोंनि रिजाल्टआ मोजां जागोन। बेखायनो आं खोनादों दखर आफादाव एग्जाम हिसाबखौ होनो हायाखै। 30तासो एलपि स्कुल दङ। रायगाव
दखरा आफादनि सिङावहाय 30-32 एलपि स्कुल दं होननानै मिथिदों बर' बिजोंनि। दा बे गामिनि एसएमसि लोगोसे जोंनि भिलेजनि आइजो अनसाय आफादनि बिबानगिरि जोंनि मेलेमजिबि जाहाथे सम सावरायनानै एलपि स्कुल भिजिट खालामनाय, इउपि स्कुल भिजिट खालामनाय, हाई स्कुल भिजिट खालामनाय आरो बे जायफोरा एग्जाम लिरगोन बिथांमोनखौ स्पेसियेल केयार लानाय बेबायदि जों गोलाव सम खामानि मावोब्ला दिनै नङा जों गाबोन फिथाइखौ जों मोनगोन। दा बेखायनो जोङो बे हाबाफारिखौ जाहाथे मावगोन। जोङो दिनै सोरबा आइजो अनसाय आफादनि बिबान लानानै, दखरा आफादनि बिबान लानानै, साहित्य सभानि बिबान लानानै, सोरबा स्कुल कलेजनि हेडमास्टार प्रिन्सिपाल जानानै जाहाथे लेखन खालामा जोंनि फैबाय थानाय फरायसुला फरायसुलि बिथांमोननि इयुन दानायाव बिथांमोननि केरियारखौ मोजां खालामनायाव जाहाथे नांथाबो आं बेखौ मिजिं लाखिबाय। आरो लोगोसे जों फैबाय थानाय समफोरावहाय ज' खामानि मावनो खाबु मोनगोन बेखौ मिजिं लाखिनानै दिनैनि बे जि बरायनाय फोरबोखौ आङो बे बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै फोसावबाय। गोजोन्थों।